गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ आसाम रायजोनि आरो जों बयनिबो थाखाय गाहाम खौरां। रायजोआव कभिडनि साग्लोबनाया 2 बोसोर आबुं जानायनि उनाव बे समाव कभिडनि साग्लोबनाय रिपर्टआ लाथिख' जाबाय। बुंनो थांबा आसामा कभिडनिफ्राय उदां जाबाय। दायो रायजोआव 24 घन्टायाव सासेबो सुबुंखौ कभिड मोननाय जायाखै। बे रायजोनि आरो सुबुं माहारिनि थाखाय गाहाम खौरां। जाय समाव कभिडनि थाखाय रायजोआव जुरला जादोंमोन, मोनसे रिपर्टनिफ्राय बे मोजां खौरांखौ मिथिनो हादों। रुस आरो इउक्रेन दरनै हादरनि दावहानि गोदान खौरां। रुस आरो इउक्रेननि गुबुन हादरारि मन्थ्रिनि दरनै हादरनि दावहाखौ लाना तुर्कीयाव हाइ लेभेलनि सावरायनाय समाव बे सावरायनाया मोजां फिथाइ थायासै। अदेबानि इउक्रेन हादरा दावहानि फारसे रुसनि सायाव गंग्लायनाय एबा सारेन्डार खालामैनि थाखाय बे सावरायनाया फैमाल जायो होनना मिथिनो मोन्दों। दरनै हादरनि दावहाया दिनै 15 सान बारलांबाय, अब्लाबो दावहाया दाबो सुग्लायाखै। गिथावनासिनसो जालांनो हमदों। इउक्रेनाव गिलु-बालु हामलानि जिंगाया बांदों। रुसनि आर्मिफ्रा इउक्रेनखौ जेरैबायदि हामला खालामना फोजोबस्रांदों, इउक्रेन हादरा जाखांफिननो गोबां बोसोर समनि गोनांथि दङसै। आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारिया दरबा रायजोनि बिसायख'थिनि फोसावनाय फिथाइखौ लाना खौरां मेलनि गेजेरजों फिनजाथाय होदों। थांनाय सानखालि फोसावनाय दरबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायखौ लानानै क'क्राझाराव कंग्रेसनि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों गर्जन मोसाहारिया हादरनि दरब्रै रायजोआव EPM थगायनानैसो BJP दोला देरहादों होनना गोख्रोङै बुंदों। बिसायख'थिनि समाव लाख लाख कंग्रेसनि हेफाजाबगिरिफोरनि भटआ बहा गोमाखो होनना सोंलु खालामो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेरलाव बेत्ताव ब्रह्मखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा आथोन हास'नानै खारसि बिरसि बुथारना गालांनाय जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु फोरमायनायजों लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो संदाननानै दिहुनना आयेन बायदि साजा होनो पुलिस आरो खुंथायनिसिम गांसे लाइजामनि गेजेरजों गोख्रोङै दाबि दैखांदों। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बेरलाव बेत्ताव ब्रह्मखौ बुथारनाय जाथायनि सायाव APCनि नेहाथारि गर्जन मोसाहारियाबो दायनिगिरिफोरखौ गोख्रों हमना नांगौबायदि आयेननि साजा होनो दाबि दैखाङो। जोबोद दुखुनांथाव जाथाय। गंसे नखरा दान्दिसेयावनो जोबस्रांबाय। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव गिख्रंथाव अर खामदों। अर खामनानै गंसे नखरा सेवहांगार जायो। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि बागानपारायाव बिस्थिबाराव गंसे नखराव अर खाबाय। अर खामनायनि जाहोनाव दोहोन दौलत गासैबो सेवहांगार जायो। आसामाव सरकार सालायनाय BJP सरकारा बेकार जेंनाखौ सुस्रांनायाव फैमाल जादों। रायजोआव बेकार जेंना आरो गोबां समस्याखौ सुस्रांनो खोथा होना BJP सरकारा खुंथाय गोहोआव फैनायनि उनाव रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ मावफुंनायाव फैमाल जादों। आसामनि ओनसोलारि राजखान्थि दोलो अखिल गगैनि रायजो दलआ दिनै रायजोआव 10 मेनि सिगांनो 1 लाख खामानि गैयै लाइमोनफोरनो सरकारि साख्रि होनो दाबि खालामना धर्ना हाबाफारि बानजायदों। धर्ना हाबाफारियाव रायजो दलनि आफादगिरि MLA अखिल गगैया बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामाव जादों मुगैथाव आरो लाजिथाव जाथाय। पानबाजारनि सासे 10 थाखोआव फरायनाय उन्दै हिन्जावसाखौ साबा लम्पटआ जयै जिनाहारि खालामनाय खौराङा सोराङाव फैदों। जाथाया मुलुगनां आइजो सान 8 मार्चआवनो जादों। गावनि मोजां मोननाय अनजालुआनो 4 लोगोखौ लाना जिनाहारि खालामनायनि अजद। दायो बांसिन दायनिगिरियानो खारखोमाना दङ। जिनाहारि खालामनाय लम्पटफोरनि मुंखौ बिकी आली, पाइजल आली, पिंकु आली, पुन्ना आली आरो राजा आली होनना मिथिनो मोन्दों। दायो दायनिगिरिफोरखौ पुलिसआ गोख्रों नागिरगासिनो दङ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।